खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गण सुरक्षा पार्टिया मोनथाम बिटिसि बियाबनि थाखाय बिजाथि फोसावबाय। रायजो बेंगिरिया तिराप ट्राइबेल बेल्टआव 8 हारिफोरखौ रैखाथि होजानाय थाखोआव दाजाबदेरनो फोसावदों। भारत बांलादेश सिमनायाव थानाय आसामनि गामिखौ सावनो बांलादेशनि मौलबादी आफादनि हुमखि। दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्ताखौ गाग्लोबदों दायनिगिरिया हमजाबाय। बिटिसिनि थिसनथायाव बेले-बेजे जानायनि अजद स्कर मार्क आरो काटअफ मार्क फोसावनो दाबि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। नबकुमार सरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी सुंदयै जिएसपि दोलोआबो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मोनथाम बियाबाव बिजाथि फोसावबाय। आफादगिरि नबकुमार सरनियाया मंगलबारखालि क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गिबि खोलोबाव मोनथाम बियाबनि थाखाय बिजाथि फोसावो। बिपिएफनि उनाव जिएसपिआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फोसावदों। जिएसपिआ गिबि खोलोबाव बिटिसिनि मोनथाम बियाबनि थाखाय बिजाथि फोसावदों। मख'नो गोनांदि जिएसपिआ दिहिरा बियाबाव आथिखालनि गागि एमसिएलए घनश्याम दास, बावखुंग्रि बियाबाव मृदुल दास आरो जमदुवार बियाबाव बनमालि राभाखौ बिजाथि महरै फोसावबाय। नोजोर होनो गोनांदि घनश्याम दासआ दिहिरा बियाबनिफ्राय थामथि खेबनि थाखाय बादायगोन। घनश्याम दासनि मुंखौ बिजाथि महरै फोसावनायनि उनावनो बाक्सा जिल्लानि सरायमारियाव जिएसपिनि मावथिफोरा रंजाखांदों आरो बमा पाटाका गावनानै घनश्याम दास जिन्दाबाद, गण सुरक्षा पार्टी जिन्दाबाद बायदि स्लगानजों होस्रिखावो। टिकेट मोनफिननायनि उनाव घनश्याम दासआ खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुंदोंदि थांनाय 10 बोसोर आरो बिटिसिनि एमसिएलए महरै खामानि मावबाय। बे समस्थियाव आरो बांद्राय खामानि गैला। आद्रा थानाय खामानिफोरखौ बे खेबाव मावगोन। फेक्टरि बायदि खुलिनानै आइजो आरो खामानि गैजायै लाइमोनफोरनो थांना थानायनि राहा होनायाव मदद खालामगोन। लोगोसे गुबुन मोनसेबो दोलोआ दिहिरा समस्थियाव फेक्टर नङा होननानैबो घनश्याम दासआ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। रायजो बेंगिरिया तिराप ट्राइबेल बेल्टआव रैखाथि होजानाय थाखोआव 8 हारिफोरखौ दाजाबदेरनो फोसावबाय। मख'नो गोनांदि तिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव रैखाथि होजानाय थाखोनि सुबुंफोरनि फारिलाइयाव मोन 8 हारिफोरखौ सोफानाय जागोन होननानै आसाम सोरखारा फोसावदों आरो रायजो सोरखारनि बे फोसावथायखौ रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचर्यआ गनायथि होबाय। बै मोन 8 हारिफोरानो जादों आहम, मरान, मटाक, चुटिया, गरखा, कच राजबंशी, साहा बागानिया हारि आरो आदिबासी। रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट डिपार्टमेन्ट आरो एडिशनेल चिफ सेक्रेटारि लामसंगय सिबिटि सांसांजों सागान होजानाय आसामनि रायजो बेंगिरिया आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन 1886 होदांनाय आयेननि सिङाव बै मोन 8 हारिफोरखौ तिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव रैखाथि होजानाय हारि महरै थाबैनो गोहोम खोख्लैनाय बायदियै सरजाबनो गनायथि होयो। बेखौबो मख'नो नांगोनदि तिनिसुकिया जिल्लानि मार्गेरिटा रेभिनिउ सार्कलनि बेन्दोङाव थानाय 62 गामिफोर आरो 2,90,400 बिगा हा ओनसोलाव थागिबि ट्राइबेलफोरनि हानि मोनथाय रैखाथि होनाय आरो ट्राइबेल नङि सुबुंफोरखौ आयेन बेरेखायै हाबसननायखौ होबथानो थाखाय तिराप ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सोरजिनाय जादोंमोन। भारत बांलादेश सिमनायाव थानाय धुबरी जिल्लानि गलकगन्ज थाना बेन्दोंनि लक्कीमारी बिहुख'वा गामियाव अर जोंगोन। गामिखौ सावनानै होगोन आरो सेवहांगार खालामगोन बांलादेशनि मौलबादी आफादा। बांलादेशनि मौलबादी आफादनि सोद्रोमाखौ पुलिसआ हमोब्ला नोंसोरनि गामिखौ अर लागायगोन होननानै हुमखि हरदों बांलादेशनि मौलबादी आफादा। मख'नो गोनांदि भारत बांलादेश सीमा ओनसोलाव जादों बे हुमखि होनाय जाथाया। बांलादेशनि मौलबादी आफाद जायामाती इस्लामी बांलादेशनि मुं लानानै आसामनि माखासे सुबुंफोरखौ फन खालामना आरो अडिअ' मेसेज खालामना हुमखि हरदों। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बांलादेशनि फन नम्बर 8801719071 निफ्राय फैदों हुमखि होनाया। बेनि हेंथायै रायजोफोरा गलकगन्ज पुलिस थानायाव रिपर्ट खालामदों।
बेखौबो मख'नो नांगोन दि हादरनि उदांस्रि साननि सिगां गलकगन्ज पुलिसआ बांलादेशी फिरफिला आरो मोन 25 सिम कार्डजों लोगोसेनो सासे बांलादेशी सुबुंखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। बै सुबुंखौ हमनायनि उनावनो बांलादेशनिफ्राय गामि सावना होनायनि हुमखिया फैदों। बेखौ नोजोर होनानै गलकगन्ज ओनसोलाव बांलादेशनि मौलबादी आफादनि माखासे स्लिपार सेलफोरा थाखोमानानै थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्तानि सायाव गाग्लोबनाय जाथाय। दिनै फुङाव गिबि मन्थ्रि रेखा गुप्ताखौ सासे दुथाङा हरखाब गाग्लोबदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रेखा गुप्ताया दिनै फुङाव रायजोआरि खोनासंहोनाय एबा जनसुनानि खुंनाय समावनो सासे सुबुङा हरखाबै गाग्लोबदों आरो गाज्रि रावजों रायदों। बे जाथाया हादरनाङै गोख्रों दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। जेब्ला बे सोमोनांथाव जाथाया जादोंमोन अब्ला रेखा गुप्ताया गावनि सोरखारि न'नि मावख'आव मोनसे रायजोआरि हियारिं खालामगासिनो दंमोन। आर'जलाइ लानानै फैनाय सासे सुबुङा गिबि मन्थ्रिखौ हरखाब गाग्लोबो। दुथाङा गिबि मन्थ्रिजों बाथ्रा दान्थेलायनो नाजादोंमोन। रिपर्ट बादिब्ला बे जाथायनि उनाव दिल्ली पुलिसआ गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ खाबाय। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गाग्लोबग्रानि थांखिया मामोन आरो गिबि मन्थ्रिखौ मानो गाग्लोबदों बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। दायनिगिरिखौ बे समाव सिभिल लाइन्स थानायावनो लाखिनाय जादों आरो पुलिसआ जेरा खालामनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों। ओरैहाय गिबि मन्थ्रि रेखा गुप्तानि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिजेपिआ। बिटिसिनि थिसनथायाव बेले-बेजे जानायनि अजद सिखांदों। मख'नो गोनांदि फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि नटिफिकेसन फोसावनो गेजेराव साननैसोल' सम दंसै। बेनि गेजेरावनो प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा हाग्रा बिफानाव गासै 414 मासिफोराव थिसनथाइ होदों। नाथाय बिटिसि सोरखारनि बे थिसनथाइ होनायाव बेले-बेजे जानायनि गोख्रों अजद सिखांदों। हाग्रा बिफानाव थिसनथाइनि थाखाय सायख'जानाय बिनायसाफोरनि फारिलाइखौ फोसावनायनि उनावनो थिसनथाइ होनायाव गोख्रों बेले-बेजे जानायनि अजदफोरा सिखांदों। रां लानानै हाग्रा बिफाननि फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव थिसनथाइ होनायनि अजदफोर होनायखौ नुनो मोन्दों ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों। मख'नो गोनांदि थिसनथाइनिफ्राय नेवसिजानाय बिनायसाफोरा बेनि सायाव गोख्रों खुदिसारनाय फोरमायनाय बायदिनो तामुलपुर जिल्लानि नेवसिजानाय बिनायसाफोरा तामुलपुर जिल्ला बेंगिरिनो गांसे गोसोखांलाइ गथायदों आरो सायख' आनजादाव मोननो हानाय स्कर मार्क आरो काटअफ मार्कखौ फोसावालासेनो रल नाम्बारनि गेजेरजोंल' सायख'जानाय बिनायसाफोरखौ फोसावनानै थिसनथाइ होनायाव अजद लाबोदों। बेजों लोगोसेनो जुदि थार आरो गेबें बिखान्थिनि गेजेरजों थिसनथाइखौ होमारदोंब्ला काटअफ मार्कखौ फोसावनांगौ होननानैबो नेवसिजानाय बिनायसाफोरा बिटिसिनि चिफ प्रमद बर'खौ चेलेन्ज खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।